नै फाग्लि नोंहा फिसायखौ गोजानाव दोननानै रं नाम्बारजों ब्लड खारफालांदो नोङो खामानिफोरखौनो मावजोबनो रोङा नोङो दाना आंनि फिसाखौसो खस्थ' होबाय नोंनाथ' फिसाया एसेबो साननो रोंखाया नों मिन्थिगौना आयै नोंनि फिसाला खामानि मावदोंबाबो थाइसेबो रां हरनो हायाखै मानसियानो मोजां नंखाय नालाय बहाथो खबर लाजानो नोंलाय मानसि मोजांबा मानो खबर लाजा जानो नोंलाय नोंगौहाय ददेरे नों थिगखौनो बुंदों ओंखायनो आं मानसिखौनो सैखाथारा आयै आरो आगै नोंसोर आंखौ मानो सियार खालामो नोंसोरबो गासो दं ए जारौ नोंसोर औ आदै आंसो मा जाखो नोंसिना माथो सानफ्रामबो गार्डेनाव बेरायबाय थायो थाथ'दोलै नानि आंहा थांसै ए साला बिदिसो बियो र' आयै बे मानसिखौ न'आव दोनजानाय नंला माथो सानफ्रामबो हौवा लोगो मोनबाय थायोनो दहायबो आंनो आदालाव ज' खोन्थाहरदों औ फिसा नोंगौ ओंखारहरनांसिगोन ओइ आबै मामिखौ मानो बिदि बुंबाय थायो नोङो हामा फिसौ बिदि बुंनो नों माने आखला मोजां नंखाया नानि ओंखायनो जों नोंसिनि बिमाखौ रायो बाबा नों नोंसिनि बुंनाया बांद्रायथारो आंखौसो फोरोंदों नुजोसिगोनहाय बे हाबा मामि गिदिर मानसिखौ बेबायदि बुंनो थौदो ओंखाम जायोसै जोंहा ओइ साला नोंनि आखला बिदिसो मा जाखो जारौ साला बिदिसो नोङो लामा सामा मा खोनानो मोन्दों आङो मा जाखो जारौ मानो थाब बुङा जोंनि मोखां गन्थं जाथारबाय आरो नोङो बाथ्राया नंमारगौसो होदोलै बेखौ माथो मोखां नायबाय थाखो साला दासो मोन्दों नोंखौ जोंनि न'फ्राव थानो मोना नों गोख्रै ओंखारलां गावबागाव न'आव थांनो बायदि सैमा मानसिखौ नों बायदि मानसिखौ जोंना ओंखारलां गोख्रै ओंखारलां नों